नैबेनो जोंना गामिया 2 नम्बर बातासिपुर नैबे रानि लाहानाबो कमप्लिट जाबाय दायो नैयो इसिनिखौबो माने दुंखांबाय बेनिफ्राय बैयाव न'से दंबावो बिसिनाबो जाथारसिगोन जोबथारसिगोन इसिनाबो एसेल'सै मोनालायबाय हेनसेनो न'खरथामखा दिनै गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौबो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आङो साइखं नोंथांमोना नायगासिनो दं दायो साइखं ब्लग थ' दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो दिनैनि भिडिअखौ आंनि नैबे बायला जिल्ला न'निफ्रायनो ओमफ्राय आङो दायो थांनो नागिरदों माने गामियावनो आरो न' खाथियावहाय बाथौ मेहेर दुमनो थाखाय बेनो जोंना गामिया 2 नम्बर बातासिपुर नैबेनो दानजेनबायानो नै औवाखौहाय लोगोफोर आङो दायो माने जायनि न'आव बाथौ मेहेर दुमगोन नैबे सानाव सफैबाय नैबे मादै लाहानाव बेनिफ्राय आमायाथ' गैया आमायाथ' बाहेरायावसो दंहैयो सिगां दुमनाय बाथौ मेहेरा औवाया बायलांजोब्बाय दायो माने गोदान दुमसिगोन आरो बेखौहाय ओमफ्राय नैबे मादै लाहा न'से बेनिफ्राय बैयाव न'से दंबावो ओमफ्राय ओरै न'से गासै न'थाम दिनैयो माने बाथौ मेहेरखौ गासै न'खरथामावहाय दुमनाय जागोन फार्स्ट माने बाथौ मेहेरखौहाय जोङो नैबे मादै लाहानियाव दुमगोन औवाखौ सैगासिनो दङ दायो माने नैबे न'खरसेनिखौ दुमग्रोनोसै बे न'खरसेखौ दुमखांनायनि उनाव आरो जोङो नैबे नेक्स्ट न'खराव थांबावनोसै आरो न'खरथाम जागोन गासै ओमफ्राय दायो माने नैबे औवाखौ हास'गासिनो दं नैबे औवाया जाहैबाय नैबे जोंहा दा बुद्धिराम लाहानि आरोना नैबे औवाया बिसानि ओमफ्राय नैबे सानिखौथ' दायो माने दुमनो रेडि जाबायानो नैबे मादै लाहानि ओमफ्राय बिसिनिखौथ' नै औवाखौ गायगासिनो दङ दायो ओमफ्राय आदैया ओरैजाय दा थुपिखा बानायगासिनो दङ नैबे मादै लाहानि ओमफ्राय नैबे जाहैबाय आयं जोंनि गामिनि गाहेला ओमफ्राय दायो माने नै इयावहाय औवाखौ सैगासिनो दङ आरो ओरैजाय न'खरसेनि ओमफ्राय नै बेखौबो एसे देखायनोसै नोंथांमोनजों आं एसे नैबेनो आरोना जोंना गामिया 2 नम्बर बातासिपुर नैबे गामिया ओरै औवाखौ सैगासिनो दङ बिथिंहाय थ' नैबे आरो न'खरसेनि जाहैलायबायना नैबे औवाया दहाय ओरै न'खरसेनिखौ सैखांबाय दायो आरो न'खरसेनिखौ नैयावहाय सैगासिनो दङ नैबे न'खरसेनि नैबे औवाया जाहैबाय नैबे सानि रानि लाहानि आरोना दा नैबे रानि लाहानिखौबो एसे देखायनोसै आङो न'आव थांनानै बेसानियाथ' माने सिजौखौ गायस्लायगोन ओमफ्राय फुराना सिजौखौ गारनानै माने गोदान गायगोन आरोना नैबे रानि लाहाना जोङो नैबे रानिनि नामखौ आइनाव होनो ओमफ्राय दाथ' बिफाया रानिना गोमाबाय बेनिफ्राय दायो माने मादै दङ मादैयाबो बाहेरायावसो दङ ओमफ्राय नैबेनो आरो बिसिना बाथौ बिथाया ओमफ्राय नैबे सिजौखौहायनो माने दाननानै बे सिजौनिफ्रायनो माने धालाय लाखिनानै नैबेयावहाय गायस्लायगोन आरोना ओमफ्राय नैबेखौ गारसिगोन दा नैबे रानियाबो न'आव हारसिंसो ओमफ्राय फंबाय उन्दै दङ ओमफ्राय दा माने मादैयाथ' गैया ओमफ्राय नामखौ आइनाव होनो नैबे रानिनि नामखौ बिसानिखौ ओमफ्राय दा माने नै बिथाखौ बानायखाबाय नैबेयावनो माने गायगोन आरोना सिजौखौहाय बेनिफ्राय नैबेहायनो दुमगोन जिखुनु जाया दिनैयोहाय माने न'खरथाम बाथौ मेहेर दुमगोन आरोना साहा मोनलोंबायलै गाइखेर साहा मोनलोंबाय बिस्कुट आयंआबो मोनबाय साहा मोनलोंग्रोबाय आयं गाइखेर साहा नोंथ' लोङाखै गाइखेर साहा गय जानोनो गय नैनो गयबो मोनफैबाय गाइखेर साहा बरियानो गुदुं गुदुं गरम गरम गय जाग्राफ्रा गय जाबाय आंथ' गय जाया दा नोंथांमोन जोंनिया माने दिनै बाथौ मेहेर दुमनाया दुमै माने मोनालायबाय बेनिफ्राय दायो नैबेयो कमप्लिट जाबाय नैबेयो माने फिनिशिं जाबाय बेनिफ्राय नैबे सानाबो रानि लाहानाबो माने फिनिशिं जाबाय आरो कमप्लिट जाबाय बिसिनाबो ओमफ्राय सिजौखौ गायसनबावनांगौ दङ नैबे रानि लाहानाबो कमप्लिट जाबाय दायो नैयो इसिनिखौबो माने दुमखांबाय बेनिफ्राय बैयाव न'से दंबावो बिसिनाबो जाथारसिगोन जोबथारसिगोन इसिनाबो एसेल'सै मोनालायबाय हेनसेनो न'खरथामखा दिनै मोजां नांबाय गामियावनो बैनाव माने ज' ज'नो बाथौ मेहेर दुमनो
बयबो बाहागो लाफैदों जोबोद मोजां नांदों नैबेयो लास्ट नै साना बुद्धिराम दैमारि हायथा नैबे साना लास्ट नैबेयो लास्ट नैबेनिफ्राय जोब्बाय आरो बाथौ मेला दुमनाया दिनैनिया नैबेयो लास्ट बेनाबो जासिगोनानो एसेल'सै नै दाथ' बिखा बानायगासिनो दं आदैया बे दाथ' बिखाखौ बानायखांबानो ओमफ्राय बेयाव सिलिमाला हेबबावनांगौ दङ माने जोब्बाय आरो बेनाबो दिनै मोनालायबाय दिनै थ' नोंथांमोन आरो आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा लोगोफोर साफ्रोमबो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामना नोंथांमोन मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव नोंथांमोननि सापर्ट मथ'खौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारि